मानास सेरफां समष्टिया एसटी समष्टि बे एसटी समष्टियाव जेनेरेलि बर'फ्रा आरो माइनरिटिफ्रा बांसिन पारसेन्टआनो बिजेपि दोलोखौ समर्थन खालामा आरो बबे अंखजों बिथाङा बिजेपि दोलोआव हाबनानै बिजेपि दोलोखौ देरहासार खालामनो नागिरदों आं बेखौ लामा नुहुराखै। मानास सेरफां समष्टियाव इउपिपिएल राजनिति दोलोखौ दिनैनि दिनावहाय फेजेननो हानाय खुनु राजनिति दल गैया बेखौ आं दिनै बुंगोन। नंगौ आगोलनि बारग' बिपिएफनि एमसिएलए सुभाष बसुमतारिया दिनै बिजेपिआव हाबदों। बिथाङा टिकेट नागिरनानै मेंदों। बेनिखायनो बिजेपिआव टिकेट मोननायनि आसायाव बिथाङा बे दलाव हाबदों। खिन्थु बे खोथाखौ जोङो मोजाङै मिथिगौ जे मानास सेरफां समष्टिया एसटी समष्टि बे एसटी समष्टियाव जेनेरेलि बर'फ्रा आरो माइनरिटिफ्रा बांसिन पारसेन्टआनो बिजेपि दोलोखौ समर्थन खालामा आरो बबे अंखजों बिथाङा बिजेपि दोलोआव हाबनानै बिजेपि दोलोखौ देरहासार खालामनो नागिरदों आं बेखौ लामा नुहुराखै। दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोआ मानास सेरफां समष्टियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा कन्स्टिटुयेन्सियावनो दिनै मजबुत जाबाय आरो फैगोन 2025नि लास्टआव बे इउपिपिएल दोलोनिनो सरकार जागोन आरो दानिनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बै फैगोन समाव आरोबाव बिटिआरनि चिफ जागोन बे सैथो खोथा।